हाय लोगोफोर गुड मर्निं नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौबो बरायहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ दिनैबो जोबजासे नायलांगोन होननानै नै सनाफोर आंहा दिनैहाय नै फुङावनो फुजा होनो नागिरदों आरो नै न'नि मन्दिराव लोगोफोर आङो दा फुजा होनो रेडि खालामगासिनो दं आरो सनाफोर भिडिअनि गेजेरजों मा मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांसै दा फुजा होग्रोनोसै आरो नै ओरैजाय रेडि खालामबाय आरो मैया रेडि खालामगासिनो दं ओमफ्रायो आं दा बिबार एरि खानोसै मैया माखासे रेडि खालामबाय ओमफ्राय आं माखासे रेडि खालामनोसै लोगोफोर दिनैहाय नै फुजा होनायनिफ्रायसो ब्लगखौ स्टार्ट खालामबाय आरो नै जों न'नि मन्दिरावनो फुजा होनो नागिरदों आरो नै गुमैजों आंजों दा बिबार एरि खाग्रोनोसै आङो फुजा होनो बिबार खानोसै आङो थुस अमा फैदों बिबार खाग्रोनोसै लोगोफोर बिबार एरि खाग्रोबाय लोगोफोर दा गासिबो रेडि जाजोब्बाय आरो फुजा होनोसै जोंहा ओइ नानि मा खालामदों दांलाबायो नानिया गुमैजों जों फुजा होनोसै आरो जोंहा मा मोनसे ने खादों थुलुंसि एरि गासिबो खाजोब्बाय आं बिबार एरि गासिबो खाजोब्बाय बेयावबो गाइखेर एरि होजोबखाबाय दै सानसेयावबो फुजा होनोसै लोगोफोर जोंहा नै औ आबै आबौनि गिलास फुजा होनोसै लोगोफोर र' नानि ओम साथि Roma. लोगोफोर आङो दा नै फुजाखौ होखांबाय आरो प्रसादखौ होखांबाय थुदो मा जाखांबाय जोंहा आयौ मा सुगासिनो नोंहालाय दोनदो फैदो रानि लोगोफोर फुजाया जोब्बाय आरो जोंना नै फैदो मा इयाव गेलेनांला फैदो ए बामनोसो थांनांगौ लादोनो गाइखेरसो होला होखांबायना होखांखाबायना जोंहा फुजा होखांबाय जोंहा होखांबाय लोगोफोर ओंखाम जानोसै आंहा नै सानजौफुनि ओंखाम दिनैनि ओंख्रियानो जोंना नै
आलु जोगलावरि नै पटल खांखिलर फ्राय ओमफ्राय नै पापरसो नै ओंखाम जानोसै जोंहा लोगोफोर सानजौफुनि ओंखाम नै दिनैनि ओंख्रिया नै निरामिस लोगोफोर नै पटल फ्राय पापर आलुजों जोगलावरि आरो दावलांनो आलदा जिरायबानो जायोमोन नोंहा आइदै दे ओंखाम जानोसै ने नै बुझा मानो दावलांनो आलदा जिरायसै दे ना आलदा जिरायसै दे ओंख्रि सोमनाङा पापरखौ गाज्रि जायो सानजौफुनि ओंखाम जाबाय लोगोफोर जोंहा दिनै बेदर गैया लोगोफोर फुजा होनायखाय ओंखाम जाया नोङो पापर जायो ओरैबायदि गरममोन दहायो ओंखाम जानाय समाव सानजौफुआव जि मोजां अखा हाबाय लोगोफोर सानजौफुनि अमा आदार होबाय आंहा सानजौफुनि अमा आदार होबाय लोगोफोर दहाय एसे अखा हादोंमोन नालाय न' सिङावसो खाबाय आङो अमा फिसा गोनांखाय दाउआ जि डिस्टार्ब आदारखौ जाखायो अमा आदार होदों आंहा लोगोफोर नै माखासे मा उन्दुबाय थाखो अमा आदार होदों सानजौफुनि लोगोफोर अमा आदार होदों आंहा लोगोफोर